बे फिसा जेंनाखौ न'आवनो जुदि मोजाङै रायज्लायनानै लायोब्ला जानो हागौ बे जेंनाखौ रावबो खोनानाय नङा, गुबुना नुनाय नङा, मोजाङैनो फोसाबजागोन। दा दिनै बिसायाबो मोनसे न'खर। दा बे न'खर हिसाबै न'खरनि ज' लोगो नांनानै न'खरावनो जुदि मोजां सावरायलायलायोबा जानो हागौ जोंनि जेंनाफ्रा जोबगोन। नाथाय बेबो थांनानै दुब्लि बारियाव होख्रावोब्ला, बेबो थांनानै दुब्लि बारियाव होख्रावोब्ला, नंगौ दुब्लि बारियाव थांनानै होख्रावनो बयहाबो मोन्थाय दङ, बेवहाय रावाबो हेंथा गैया। नाथाय बिदि होननानै दुब्लि बारिखौ जुदि होख्रावग्रानि जुदि फोथार बानायोब्ला जानो हागौ खोनाग्रा, नुग्रा आरो समाजाव गाज्रि बारहावा बावगोन। बेखायनो आं खावलायगोन गासै महरगिरि बिथांमोनखौ जोङो गोसोखौ हमथानांगौ। रावबो गेदेर नङा, रावबो उन्दै नङा, रावबो गोरोंसिन नङा, रावबो गोरासिन नङा। जों गासिबो एखे, जों गासिबो न'खरसेनि मानसि। जोङो ज' रायज्लायनानै, ज' थांखि लानानै, ज' जानानै जों खामानिखौ मावलायनांगौ।